हाय लोगोफोर, आं अरन बर'। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो होनना आखायाव लादों। खन्थाइया दोंसे जोबोद रमान्टिक खन्थाइ जागोन। खन्थाइखौ आंनो सुजुदों आरो आवरायनो आखायाव आंनो लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय गेस्रेम आयना। अब्ला फैदो दान्दिसे सम होना खोनासंदो। ओइ जाम्बि, नों बोरै नुनो, नों बोरै बुजिनो, नों बोरै मिन्थिनो आंनि बिखायाव गोरबोनि अननाया गेस्रेम आयना बायदि बायफ्लेलांनायखौ। ओइ जाम्बि, लादोंना नों माब्लाबा आंखौ खौरां, लादोंना नों माब्लाबा आंखौ बिखायाव गोबाना, नायदोंना नों माब्लाबा बिजिरना आंनि जिउ खौरां। ओइ जाम्बि, नों मिन्थिगौना गेस्रेम आयना बायदि बायफ्लेलांजोब्बाय मोजोमसे जिउआव गोरबोनि अननाया। गोसोनि साजायनाय सिमां मिजिङाबो गेस्रेम आयना बायदि बायफ्लेलांजोब्बाय सना। थेंक इउ लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनो बेखिनियावनो थुंगेबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे नोंथांमोननि लाइक, शेयार, कमेन्टआनो जोंनि गोसोआव साहस एबा बोलो लाबोना होफैनाय जायो। बाय लोगोफोर।